आं मोनसे खोथाखौ आन्दाज खालामदों जे जोंनि हारिनि गेजेराव मालाबा समाव जोङो मोजांखौ नायालासिनो जोङो मोजांखौ जोङो बाख्नायनो अनगायै जों मा खालामो जों गोरोन्थिखौ नागिरग्रोयो गोरोन्थिखौ जों नागिरग्रोयो मोजांखौ जोङो नागिरा बियो मा गोरोन्थि खालामदों बेखौ नागिरग्रोयो थिग बिदिनो सासे जोबोद मोजां समाजनि मानसिया आंखौ बुंहरदों जे गयारि सार नोंथाङाथ' बिराद मेल मिथिं गायो ब्रह्म धोरोमनि आरो नोंथाङा बिराद माने गुरुदेवखौ बाख्नायो नाथाय गुरुदेवाबो बिराद गोरोन्थि मावलांदोंमोनलै गयारि सार अब्ला आं बिथांखौ बुंदों जे नोंथाङा गोरोन्थिखौसो मानो नागिरदों नोंथाङा बिथाङा मा मा मावलांदों बै समनि थासारि जाय थासारियाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' हारिनि धोरोमखान्थि बर' हारिनि समाजखान्थि बर' हारिनि रांखान्थि राजखान्थि बर' हारिनि राव थुनलाइ बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि सिनायथि गिलु बालु खैफोदाव दंमोन बै समाव बिथाङा माबायदि थासारिजों खामानि मावनो गोनां जादों बेखौ नोंथाङा आन्दाज खालामहरलाय आं गावनो बिराद दुखुबो मोनदों जोनोम सान फालिथाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो बेजों लोगोसे 80 गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था गथायनाय 2020 बे जोबोद ओंथि गोनां आरो आं बुंनाय जारिमिनारि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया उदालगुरि कलेज मग्लामाव जाबाय थादों आरो बे हाबाफारिखौ दैदेननानै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मानिजाथाव आफादगिरि डॉक्टर रंजित सार बे हाबाफारियाव एसे आगोलाव अराय बिबुंथि होलांनाय पान्डे आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथां आरो बे हाबाफारियावनो जोंनि गेजेराव दङ गेदेमा आलासि मानिजाथाव श्री गोरा बे हाबाफारियाव जों मोननो हादों मानिजाथाव आफादगिरि आरो लोगोसे हाबाफारिनि थांखि आरो दिन्थिगिरि बे हाबाफारियाव जों सानै गेदेमा सासेया थैगमारि हिसाबै सासेया जोंनि हारिनि अराय सम खामानि मावबोनाय सोलोंथाइगिरि हमारे देश में है दिल्ली से आए हुए प्रोफेसर रमेश चंद्र भट्ट जी आरो लोगोसे जोंनि बे बान्थाखौ मोननो हानाय करेन्द्र बसुमतारी गेदेमारि बे हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथांमोननि करेन्द्र बसुमतारी जोंनि बे हाबाफारियाव गोबां आलासिफोर दङ बेनि गेजेराव सनातन ब्रह्म
pada semua kasih itu jangan kau benci kenangan gugur jaga kita supaya mana asal ada gugur lain juga dan halu gugur mana lebih supaya bang jatuh kedua rumah siapa Bahagian presiden kami tahu orang ini dapat semua orang yang dapat dia itu bisa kemudian dapat juga sih sebelum kami tahu Bangla bisa kemudian dia gaham sampai ada mesti Are people other than the name? Orang ini kita macam jaga bagus. Jangan dikambil. Ada lindang mana? Guru dia ni. Saya jauh logistik sih dalam satu hal ini juga saya. Jadi itu mana? Dalam hal ini bah macam sesuatu sangat pengalaman jadi itu tentang mana macam hubungan kalau ini macam proses dan nazaran jadi kita nak awal ada sedikit dari depan sebelum kita mana Delhi awal Delhi saya kena mahu jaga payah बिथांनो गुरुदेव कालेश्वर ब्रह्म बान्थाखौ होदोंमोन बेयावबो आं थांदों आरो बेयावनो जों नुनो मोनदों जे बर'फोरनि गेजेराव जि मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन सोलायनायखौ लाबोदोंमोन बे गुरुदेव कालेश्वर ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे बिथांनि मावलांनाय बिथांनि सानस्रि बिथांनि सान्थौ बिथांनि आदर्श बिथाङा होलांनाय हारिनो बियो एसेल' नङा आं गोबां समाव नोंथांमोननि मेलखौ गायो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सिबिनायनि गेजेरजों आं गोबां बाथ्रा बुंनायनि खाबुखौ मोनो दिनैनि दिनावबो नोंथांमोना साननानै नाय जे गुरुदेव कालेश्वर ब्रह्म बिथाङा जोंनि हारिनि गेजेराव 1960 मायथाइयाव आबिर्भाव जायामोनब्ला जोनोम जायामोनब्ला नोंथांमोना गावखौनो एसे लांफिन नोंथांमोना गोसोखां जोङो जारिमिनखौ नायनायजों लोगोसे एसे साननानै नाय बिथाङा जुदि जोंनि हारियाव जोनोम जायामोनब्ला बे 1960 मायथाइयाव बर' हारिनि अबस्थाया मा जागौमोन दिनैनि बर' हारिया जों दिनै जायखौ लानानै आबुं हारि दानायनि सिमां जों खामानि मावबाय थादों बे मोगथां जागौमोन दा जायो थांनाय माबाथ' जेब्ला नोंथांमोननि जुथुमा जादोंमोन आं बेवहाय मोनसे बाथ्रा बुंगोन सिरि थानानै खोनासंनो मोजां मोनो नायनो मोजां मोनो नोजोर होयो आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै गोबां मानसिजों सोमोन्दोआव फैयो बेवहाय आं मोनसे खोथाखौ आन्दाज खालामदों जे जोंनि हारिनि गेजेराव मालाबा समाव जोङो मोजांखौ नायालासिनो जोङो मोजांखौ जोङो बाख्नायनो अनगायै जों मा खालामो जों गोरोन्थिखौ नागिरग्रोयो
गोरोन्थिखौ जों नागिरग्रोयो मोजांखौ जोङो नागिरा बियो मा गोरोन्थि खालामदों बेखौ नागिरग्रोयो थिग बिदिनो सासे जोबोद मोजां समाजनि मानसिया आंखौ बुंहरदों जे गयारि सार नोंथाङाथ' बिराद मेल मिथिं गायो ब्रह्म धोरोमनि आरो नोंथाङा बिराद माने गुरुदेवखौ बाख्नायो नाथाय गुरुदेवाबो बिराद गोरोन्थि मावलांदोंमोनलै गयारि सार अब्ला आं बिथांखौ बुंदों जे नोंथाङा गोरोन्थिखौसो मानो नागिरदों नोंथाङा बिथाङा मा मावलांदों बै समनि थासारि जाय थासारियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' हारिनि धोरोमखान्थि बर' हारिनि समाजखान्थि बर' हारिनि रांखान्थि राजखान्थि बर' हारिनि राव थुनलाइ बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि सिनायथि गिलु बालु खैफोदाव दंमोन बै समाव बिथाङा माबायदि थासारिजों खामानि मावनो गोनां जादों बेखौ नोंथाङा आन्दाज खालामहरलाय आं गावनो बिराद दुखुबो मोनदों आरो आं बेखायनो बुंदों जे जोंनि गेजेराव मानसिफ्रा मोजांखौ नागिरनायनि सोलाय माखौ नागिरग्रोयो जे गाज्रिखौ नागिरग्रोयो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समाव बर' हारिनि समाजखौ गुबुन हारिजों मुगै जानायनिफ्राय बासायदों बर' हारिखौ जोबनो थांनायनिफ्राय बिथाङा बासायनानै लाखिदों जोंनि दिनैनि बे मेलनि आफादगिरि डक्टर अजित बर' साराजी बिजाब लिरनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकेल पार्सपेक्टिभ बेफोराव बाथ्राफ्रा रोखा रोखा बेरखांदों जे बिथाङा माबायदि थासारियाव खामानि मावनो गोनां जाया आरो आं बेखायनो बुंबोदों जे गुरुदेवल' नङा बिथाङा सासे महापुरुष जों जुदि बर' जायालासेनो जुदि जोङो हारसा जानायमोनब्ला असमिया जानायमोनब्ला आंनि गोसोआ दिनैबो बुङो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि मुङा जाय शंकरदेवनि जों बाथ्रा बुंदों असमियाफोरनि धोरोमनि गुरु बे शंकरदेवनिफ्रायबो देरसिन मासि आवग्रिगौमोन जुदि जोंहा रायजो थानायमोनब्ला रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आं खावलायगोन जे जोङो सोरनिबा मावनाय दांनायनि बेलायाव जेब्ला जोङो नोजोर होनो थाङो जोङो बांद्राय गोरोन्थिफोरखौ नागिरनाया मोजां नङा आरो बेबो गुरुदेव बायदि सुबुंनि सायाव बेसेबां आनफर्चुनेट नङा होमबा जिखियानो जाया मानो आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आंनि बे बिबान नङामोन जोंहा बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गोदान आफादगिरि बिथाङा फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा फैनो हायाखै मेगननि अपारेसन जादों आरो बेनिखायनो हरखाबै हाबाफारिया सोलाय सोल' जाबाय जोंहा गोबां आलासि बिथांमोन दङ एसे आंनि थाखाय बे लेक्सार सिस्टेमाबो एसे जौसिन जाबाय मानसिया गाहाय नोंथांमोना एसे गाहायसो नुहुरबाय नङा होमबा बेखायनो आं जेराव थाङो मेलफ्राव कनफारेन्सआव बुंखायो आंनि थाखाय आंखौ लानानै लेक्सार सिस्टेमा बानाय होननानै दा जिखियानो जाया मानो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हारिखौ जोङो दानांगोन गुरुदेवनि जि मावनाय दांनाय बिथांनि सानस्रि सान्थौ बेखौ नोंथांमोना जेरैबायदि खामानि मावनानै दिनै बुहुमाव गोसारहोनो थाखाय नाजादों बेयो अराय थाबाय थाथों नोंथांमोननि जि आब्रुथि नोंथांमोननि जि मोनसे गोथार गोसोजों खामानि मावनाय नोंथांमोननि मेलाव फैबा मोनसे बेमार जायो आंना दिल्लीयावबो प्राय आं आधा घन्टा माइक गैयालासेनो लेक्सार होनांदों ना माइकबो गैया कारेन्टबो गैया फांखाबो गैया दिल्लीयावबो आरो दाबो माइकआ बिराद डिस्टार्ब होबाय थादों
आं बुजियाखै मानो बिदि जाबाय थायो आंनि बेलायाव दा जिखिनि जाया माने जोङो बिराद माने गोथार गोसोजों जों जेरै खामानिखौ मावोब्ला हारिखौ जोङो मोजां लामाजों लांनो हागोन बर' हारिनि गेजेराव दासिमबो खैफोदा जोबाखै रायजो राजा नोंथांमोना साननो नाङा जे दिनै जोंहा बिटिसि मोनबाय जोंनि सरकार जाबाय जोंनिनो खुंगिरि दंसै नाथाय अब्लाबो जोंहा जोंनि हारिखौ हारि हिसाबै दानांगौनि बेलायाव गोबां बिबान दं मावनो गोनां गोबां दङ नोंथांमोननि जि आब्रुथि नोंथांमोननि जि गोथार गोसोजों खामानि मावनाय आं दहायनो बुंखादों जे बर' हारिखौ दिनै जों जेरैबायदि मोनसे फर्जायाव लांबाय थादों गुबुन हारिफ्रा जोंखौ मेगन सायो गुबुन हारिया जोंखौ गियो जों दि दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव फाथिहैबाय जोंनि बागुरुम्बा दोहौ मोसानानै जोङो माने दिन्थिबाय बुहुमनो जानो हागौ दिनैसिम 100 कौटिनि मानसिफ्रा बागुरुम्बा दोहौखौ नायबाय आरो बयबो बर' हारिनि बे डिसिप्लिन आब्रुथिखौ बयबो बाख्नायो दिनै नोंथांमोननि बे जायगायाव जायफोर सफैदों आलासि हिसाबै बिथांमोना खाफाल गोनां बे खाफाल गोनांनि गेजेराव आंबो सासे दिनै आङो जाय सानै मानसिनि नोंथांमोना गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ होगोन जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे जोंनि गेजेराव प्रोफेसर रमेश चंद्र भारद्वाज जी उनका जो अवदान है बोरो समाज के लिए बोरो भाषा के लिए बोरो साहित्य के लिए और भारद्वाज जी ने बोडो साहित्य सभा को बोरो भाषा को डेवलप करने के लिए जो काम कर रहा है ये हमारे लिए बहुत उत्साहजनक है इस तरह के एक महान व्यक्ति को आप लोग ने आज जो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रस्ट तरफ से अवार्ड के लिए सेलेक्ट किया ये बहुत अच्छा बात है और इसको हमने बोडो साहित्य सभा तरफ से बोडो जाति से होते हुए हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद सर ने अभी तक बोडो भाषा के लिए बोडो जाति के लिए बोडो विषय के लिए विश्राम बिना काम कर रहे हैं अभी हमारे तरफ से एक प्रोजेक्ट है बोडो साहित्य सभा एफसीओ और बोडो स्टडी सेंटर और गांधी साहित्य सभा न्यू दिल्ली बोडो भाषा को ऑनलाइन और ऑफलाइन सीखने के लिए हमारा एक प्रोजेक्ट है और ये इस प्रोजेक्ट का काम भी अभी हो रहा है इसके लिए हमारे प्रोफेसर रमेश भारद्वाज जी मेन आदमी है और हमारे बड़ो समाज के तरफ से डॉक्टर प्रहलाद नार्जारी बोडो साहित्य सभा का एक संपादक और हमारे तरफ से हमने अभी एक साथ काम कर रहे हैं इसके बारे में तो इसलिए हमने सोचा प्रोफेसर रमेश भारद्वाज जी को जिस अवार्ड के लिए आप लोग ने सेलेक्ट किया ये बहुत सही बात है और बेजों लोगोसे जोंनि मानिजाथाव मुगानि दावहारु हरेन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथांनि जि मावलांनाय दांलांनाय बिथांनि साननाय हनाय जाय बायदि समाव बिथाङा खामानि मावलांदों बै समनि थासारि दिनैनि थासारि दिनैनि जायफोर जेनेरेशना जोंनाव जोनोम जादों बेखौ बिथांमोना साननो हानाय नङा नाथाय बै समनि थासारियावबो बिथांमोना गाबथाबनानै खामानि मावलांदों बे गोरलै बाथ्रा नङा बिथांबादि सुबुंखौ दिनै खैमुङारि हिसाबै बे बान्था गन्थामोना होनो ओंखारदों बिनि थाखायबो आङो साबायखर बावदों दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम
जोबथारनायाव जोंनि गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गेदेरफोरनो खुलुमनाय सिबिनाय मान बावनाय बेखौ बावहरबाय आरो लोगोसे जोंनि जायफोरा आंनिफ्राय बैसो उन्दै बिथांमोननोबो आंनि अननायजों लोगोसे आंनि मोजां मोननायखौ बावहरनानै गासैबो आलासि बिथांमोननो आंनि गोरबोनि खुलुमनायखौ आरोबाव बावहरबावनानै आङो दिनै नोंथांमोननि बे गोथार हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय